खुलुमबाय। दिनै 4 एप्रिल 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। सुबुंफोरा आयेनारि आयदाफोराव जाफुंसार जानो हागोन। धोन आरजिनायनि जाथावनाफोर दं। सुबुंफोरा लोगोफोरजों सम हगारहरगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। वृष राशि। सुबुंफोरनि थाखाय बिजिरसालिनि केसफोरा सुस्रांजागोन। राङारि मुलाम्फानि आसा दं। सुबुङा लोगोफोरजों रंजागोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोथां। मिथुन राशि। सुबुंफोरा गावसोरनि खरसाखौ सामलायनांगौ आरो नाङै खरसानिफ्राय गोजानाव थानांगौ। सुबुंफोरा गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5, गाबा गोथां। कर्कट राशि। सुबुंफोरनि राङारि थासारिया गोख्रों थागोन आरो गोदान फुंखाफोरनिफ्राय राङारि मुलाम्फा जागोन। सुबुंफोरा धोरोमारि हाबाफारिफोराव मुखुब थागोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2, गाबा गुफुर। सिंह राशि। थागिबिफोरनि थाखाय रां थिसननायनि बेयो मोनसे मोजां सम मानोना सम्फथिया बांगोन। सुबुंफोरा गोदान खाबुफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1, गाबा सना गाब। कन्या राशि। सुबुङा फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। रां रैखा खालामगोन। थागिबिफोरनि थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7, गाबा गोथां। तुला राशि। थागिबिफोरा राङारि आयदाफोराव सांग्रां जानांगौ आरो दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। सुबुङा सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा गलाफि। वृश्चिक राशि। राङारि मुलाम्फानि खाबु मोनगोन। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। सुबुंफोरा दावबायनो थाखाय थियारि। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। धनु राशि। सुबुंफोरा नाङै खरसाफोरखौ एंगारनांगौ आरो बाजेट बानायनायाव गोसो होनांगौ। धोरोमारि हाबाफारिफोराव बांसिन गोसो होगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोमो। मकर राशि। राङारि थासारिया गोख्रों थागोन आरो बिसोरनि साख्रियाव मुलाम्फा जागोन। सुबुंफोरा मोनसे गोनांथार थिरांथा लानांनो हागौ। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8, गाबा गोसोम। कुम्भ राशि। सुबुंफोरा राङारि बिथांखियाव गोसो होनांगौ। दोनथुमनायखौ बांहोनायनि गोनांथि दं। सुबुंफोरा हरखाबै दावबायनो हागौ। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोथां। मीन राशि। सुबुंफोरनि राङारि थासारिया सरासनस्रा थागोन। रां थिसननायनि सिगां सान थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7, गाबा पार्पल। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।